बड'लेण्ड नायगिरिफोरनिसिम आं दा बर्थमान दंफैयो जायनिखि बिपिएफ बिजाथि महरै दाबिदार दैखांदोंमोन दा बिथांखौ होआलाखिनो दिनै बिथाङा मानि थाखाय उदां बिजाथि महरै गथायनो गोनां जाखो आं बेनि थाखायनो मिन्थिनो थाखाय बिथांनिसिम फैदों खुलुमबाय नोंथाङा दिनै उदां बिजाथि महरै गेलेनो नागिरदों मानि थाखाय गिबियावनो बड' लाइभनिसिम गाहाम हामलायनाय थाबाय आरो लोगोसे जिहेतु ढेकियाजुलि बियाब बा ढेकियाजुलि रायजो राजा नोंथांमोननिसिम खुलुमनाय बावहरनाय थाग्रोबाय नंगौ जोङो दिनै बिजाथि महरै गेलेनो गोनांनि गोबां जाहोन दं जिहेतु जोंनि मोनथायखौ जों दासिमबो मोनाखै जेरैनोखि हानि मोनथायानो जा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि साख्रि बाख्रियावनो जा जोंनि आबादारि मावनाय आयं आबैमोननि जोंनि खस्थ' जेंना दासिमबो जोबाखै दाबो नै लामा दाथां लामा दालां हस्पिटाल जेबो गैया किसुमान गामियावथ' दासिमबो माबायानो गैया कारेन्टबो गैया गोबां गामि दं नाथाय जोंखौ एसेबां सोंखारियो मानो होनोब्ला बर'खौ मुगैयो आं नुखादों मानो होनोब्ला सानदों जोंनिखौ बर'फोरखौ बुङो बान राजानि बंस होननानै नाथाय बान राजानि बंस होनदों थिगानो 5000 7000 बोसोरनि खोथा बुङो मानोथो जोंनि डेभेलपमेन्टखौ लाखिना दोनदों गोबां दुखुनांथाव बाथ्रा दिनै जोंफोरबायदि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा ओंखाराब्ला सोरथो दैदेनगोन हारिखौ सोरथो नायगोन गावनि रायजो राजानि जेंनाफोरखौ दिनै हानि मोनथायानो जा डेभेलपमेन्टनि मोनथायानो जा बा सोरबा लाइमोन सेंग्राफोर साख्रि बाख्रिनि खोथायानो जा गोबां माने उसुबिदा जिथुनिखि नुबोबाय दिनै साननानै नाय जोंहा आगुनि आयं बोराइ बाबानि आबौनि आबौ आयं बोराइ बिथाङा इंराजजों गुलि गावजानानै 1942 सनावहाय 1942 सनावहाय गुलि गावजाबाय भारत सादिननि सिगाङाव दिनै दुखुनांथाव बाथ्रा ढेकियाजुलि समस्तियावहाय दासिमबो 80 बोसोराव बर' बिजाथि दाबो जायाखै मानो होनोब्ला जोंनि मानसिखि गोहो गैया नामा जोंनि गावजों गाव एना एनि जालायनो थाखायनो बेफोरबायदि कन्डिसना जादों बेखायनो रायजोफोरनिसिम मोनसे गुरै खावलायनाय फै जोंबो हारिनि अलखदखौ जों बयबो खौसेथि जानानै सुस्रांनि आरो जोंनि साननाया बेनो जिहेतु जोंखौ एफआरसि वाइल्ड लाइफ गोबां बर' मानसिफोरखौ थगायो डेभेलपमेन्टनि खोथायाव मानाखौ नङा एफआरसि सोदोबानो गैया इण्डियान कनस्टिटिउसनावहा बयबो बुजिनानै ला दिनै नंखायनो मैया दाख्लैयो मडेल कड अफ कन्डाक्ट नांनायावहाय दिनै 3652 दिन जाबाय सानसेबो बिथां अशक सिंहाला जायनिखि मन्त्रि जालायनानै ढेकियाजुलि समस्तिनि बाथौखौ खुलुमफ्लानानै बिथाङा गामसा गानफ्लानानै सानबानो बर' नङा बिथाङा आं दिनै रायजो राजाखौ बुंनो फोरमायनो सानदों ढेकियाजुलि समस्तियावहा 72,000 भटार्स दङ बर'फोरनि सानदों होमबा बिथांनि भटाथ' मात्र साबाल' अशक सिंहाल बिथांनिया दिनै बिथाङा जुदि गोबां खामानि मावनो गोसो दंब्ला बे 3652 दिनावहाय बहाथो दंमोन एसेमब्लियावहाय बिथाङा मालाबा बर'नि बागै बुंदोंना रायजोफोर साननानै बिजिरना नाय दिनै हा हुनि जेंनाखौ मालाबा बुंदोंना एसेमब्लियाव साननानै नाय दिनै लामा दाथा दालां हस्पिटालनि खोथाखौ साननानै नाय दिनै बारा बुंला जोंनि बातासिपुरावनो नायदो लेरेला कसारि आंनि आयं बोराइनि नामाव दं हस्पिटालाव डाक्टारानो गैया हस्पिटालनि अबस्था हाबनोनो हाया माबायदि मैला अबस्था गैयि दिनै ओरैनो नंखायनो इलेक्सन खाथिखाय अन्थाइ थरसे गारफ्लानानै जाया मावोबा पार्मानेन्ट सल्युसन मावनांगौ जोंनो मावोबा जोंनो मियादि हा नांगौ मावोबा जोंनो पन्सायत एबा भिसिडिसि नांगौ मा बेलाय नंखायनो एफआरसि सोदोबानो गैया जायनिखि हा गुरै खावनाय हारि जोंनो नांगौ रेभिनिउ भिलेज जोंनो नांगौ पन्सायत जोंनो नांगौ भिसिडिसि जोंनो नांगौ फरायनाय लाइमोन सेंग्रा सिख्लानि सुबिदा जोंनो नांगौ जिथुनिखि हानि मोनथाय जोंनो नांगौ हारिनि जौगानाय बेखायनो आरो आं ससियेल मिडियायाव मैयासो नुदों किसुमान बिजेपिनि जोंनिनो बर'नि आं नामखौ खोन्थाला बिथांमोना माबा प्रसार खालामदों मा आंखौ कंग्रेसनिजों जाम्बा नामा नोंथांमोना सानदोब्रा एसे दायो हारियाव लखदाव गोलैबाय बै नोंथांमोना 2022 सननि जेब्लानि फटक बातासरां बिथाङा जिथिया
डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्टमोन अब्लानि फट'खौनो होनानै भाइरेल खालामबायदों लाजिनांथाव बाथ्रा गाव हारिया हारि खौसेथि जा नोंथांमोन गावनि उदैखौल' नायनानै रायजोनि उदैखौ दाफोरान आंहा गुबैयै खावलायनाय मानो होनोब्ला हारिनि जौगानायखौ फार्स्ट सान बेनि उनावसो न'खरनि जुदि न'खरनिखौ सानग्रोना लानानै जुदि हारिनि जौगानायखौ बन्द' खालामा बे खिन्थु गाज्रि दिगदार दं मानो होनोब्ला मोनसे बाथ्रा दिनै औ 72 बर' भटार्सफोर दङ नाथाय बेहाय बिपिए बा बर' केन्डिडेट होआखिसै मानि थाखाय आं मान बावगोन मानगोनां जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ बिथांखौ मानो होनोब्ला बिथाङा जोंनि थाखाय बेवहा बिपिएफ दोलोखौ लाबोबाय बिथाङानो अर्डार हरदोंमोन बिथांनि दैदेननायाव जों खामानिखौ मावबाय माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय हायासै नाथाय बिथाङा बुंदों जोंखौ थुलुंगाखौ होदों जोंनो दे नोंसोर एबारै ज' जानायनि इमेज जालाय किसुमान माखासे खोथा दं नाथाय सारा जोंनि मानगोनां हाग्रामा बर' रायजोनि गोबां खोथा सानो बेखौ भुल बुजिनो नाङा किसुमान उसुबिदानि थाखाय एलायन्सनि थाखाय हायासै थेवब्लाबो बिथाङा बुंदों नोंसोर हारिफ्रा खौसेथि जा नोंसोर देरहाबो सम जाथों सम फैब्ला मिथिगोन दायो जेबो नङा जायखिजाया हारिया खौसेथि जानांगौ जै बर' हारिनि जै दायो मोनसे बाथ्रा बेनो दा ओरैनो नैथि बा सानैजोंल' 2 खना जानो थांगासिनो दंमोन नाथाय दायो नोंथाङा उदां बिजाथि महरै गथायनायाव दा 3थि खना जानानै थांगासिनो दं बेहाय मा बुंनो सानदों नोंथाङा बोरैहाय मोन्दांथिदों बेहाय जोंना देरहानाया निश्चितखा मानो होनोब्ला जिहेतु बर'आ फार्स्ट मेजरिटि 72,000 सेकेन्डआवहा दङ जोंहा आदिबासिफोरा दङ 47,000 बा 48,000 बिनि सायाव गैया थ' बिथाङा सेकेन्ड मेजरिटि आरो थार्डआवहा दङ जोंहा मुसलमान सम्प्रदायफ्रा 37,000 भटार्स दङ ओमफ्राय असमियाफोरा दङ 24,000 बेनिफ्राय जोंहा बेंगलिफोरा दङ 22,000 नेपालि हिसाबै 13,000 दङ बेनिफ्राय लोगोसे हिन्दीभाषी हिसाबै 6,000 नाथाय बेयावबो भाग दङ जोंहा बिहारिफोरा दङ 5,252 भट दङ ओमफ्राय जोंहा मारवारिफोरा दङ 6,032 बेनिफ्राय 632 सरि ओमफ्राय हारियानबि हिसाबै अशक सिंहालि भटार्सआ मात्र साबाल' रायजोफोर साबाल' बै साबाजों 2,23,006 भटनि माबाखौ रायजो धिकियाजुलि समस्तिखौ गावजों गाव एना एनि धोरोमनि एना एनि नों हिन्दु नों ख्रिस्टान नों ब्रह्म नों बाथौआरि खालामदों नों माने गोबां बाथ्रा दिनै धिकियाजुलि समस्तियाव जों हिन्दु ख्रिस्टान माबाजों खोथा गैया बाथौजों खोथा गैया जोंना खोथाया मा हाबु जोंखौ सिनायो बर' हारि हिसाबै जोंखौ सिनायो बिर जोहोलाव दैमालुनि जोंनि जिथुनिखि आगुनि जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि साननाय हनायखौ नोंसोर सानदो मा बुंदोंमोन जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गोबां बाथ्रा एग्जाम्पल दङ बुङोब्ला जोबनो थाङा आंना मोनसेल' खोथा जोंहा फोथायनाय दं रायजोफोरनि सायाव देग्लाय जों हारिया खौसेथि जायोब्लानो ना गुबुननि जिथुनिखि आथिङाव जों 80 बोसोर थाबाय सानदो जुदि जों देग्लाय देरहायोब्ला आसामावनो सारा बुहुमावनो हिटलायगोन मानो होनोब्ला आसामनि बिटिसिनि बायजोआवहाय दासिमबो बर' एमएलए जाफेराखै जोबथायाव आं बेखौल' सोंनो लुबैयो नोंथाङा देरहानायनि उनाव जोंनि रायजो राजाखौ दा जिथुनिखि अभियोग खालामबाय थादों नोंथाङा बेफोरखौ मावफुंजोबगोन थारगोन ना निश्चय मानो होनोब्ला बे इन्डियान कनस्टिटिउसनावनो दङ जिथु रुल हायो जेरै फालांगिनि खोथायानो जा एग्रिकालचार सेक्टर इरिगेसननि सेक्टरा इरिगेसन हाखायो फरेस्टनि जिथुनिखि एफआरसि बुङो बे इन्डियान कनस्टिटिउसनाव गैयानो बेल एन्ड ब्लक जेबो माबायानो गैया माने हन्दनावनो गैया जों नायखांबाय जेराव जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लक बिथां गोदो इंराजानो दाना गालांनाय बैनि मोन्थाय हिसाबैब्ला जोंनो हानि जोंनि थागिबि आसाम जायगायाव थ' जोंहा खुनु माबा गैया जोङो डाइरेक्ट हायोबा मियादि हाखौसो जोंनो नांगौ जोङो नंखायनो टाइटेल सार्टिफिकेट जिथुनिखि रानदों बेयाव लजेन गरसि मोना नोंथांमोना नायनांगोन मालाबा फोथायाब्ला बेंकआव मालाबा थांलाय आमाक ल'न लागे होननानै मालाबा थांनानै नायलाय ल'न मोनो नामा दिनै दाख्लै मडेल कड अफ कन्डाक्ट नांबाय बिनि साननै सिगाङाव ओरैनो इन्जिनियारखौ फन खालामलानानै बै 10 बोसोरावहाय बिथाङा सानसेबो इन्जिनियारखौ फन खालामनो सम गैया नामा बै 10 बोसोरावहाय बिथाङा आरटिआइनि नामाव थोबाय दालाय मानोथो होनबालाय अन्थाइखौ गारफ्लाखो नंखायनो बेफोरबायदि गोबां बाथ्रा दं गोसो जायोब्ला जुदि मानसिया अख्रां सायाव थांनो हायोब्ला जोंनि हानि खामानिखौलाय मानो हाया जोंनि सोलाय बियो जों दानाय जोंनि रायजोनि मोन्थाय आरो नंखायनो दा नै आं बारा बुंला अरुनदय आसनि खोथाखौ किसुमानफोरा प्ले कार्ड गेलेदों नङा बे रायजोनिनो फैसा रायजोनिनो मोन्थाय बेखौ बयबो मोनखानाय गोनां जाय मोननांगौ मोनखागोन जोंनिया बे नङा जोंनो 9,000 खामायनायखौ नङा जोंनो 90,000 खामायनायखौसो नांगौ जोंनो 10,000खौनो जोंनो 1 लाख खामायनायखौ नांगौ मारै होनोब्ला
दिनै जोंनि गोबां लाइमोन सेंग्रा ढेकियाजुलि समस्तियावहाय 18 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिम 30 बोसोरसिम सेंग्राफ्रा बेकार दङ 16,000 ढेकियाजुलि समस्तियाव दिनै 16,000आव साबैसे बर' मानसिया साख्रि दं बेखौ नोंथांमोना एसे नायबिजिर नामावल' एसटि कोटा बुङो एसटिफोरा मालाबा जोंनि माबाया सेंग्राफोरा मालाबा साख्रि मोनदोंना दिनै आसाम ओनसोलावहा बिटिसिनि बायजोआवहा 10,52,000 बर' भटार्स दङ दिनै बिनि बिथोराव साबैसे सानलाय जुदि आसामाव 3 कोटि 75 लाख 3 करोड़ 75 लाख सुबुं अनजिमानि बिथोराव जोंहानो जुदि 10 लाख दंमोन 10 लाखआव जुदि 10% बा 10,000 लाइमोन सेंग्राया साख्रि मोनो दिनै मोनदोंना गैया आरो साख्रिखौ होनाय आं मानिबाय स्किल डेभेलपमेन्टआलाय मानो थांखो जोंनि सेंग्राफोरा गोबां रोङो रोखा राखा गोहो दङ बोलो दङ टेलेन्टेड इन्टेलिजेन्ट दानि जुगनि लाइमोनफ्रा 5G नि जिहेतु बेफोरबायदि गोबां खामानि मावनो खिन्थु बे स्कपखौ होआ नाथाय जोंनिखौ मा खालामो इलेक्सन फैबोला नंखायल'नो 500 1000 एसे एनै फैसाजों फुस्लायनायल' बिनि बादै जेबो गैया आरो मोनसे खोथा आं रायजोखौ गुरै खावलायो इलेक्सनावहा फैसा फैगोन सोरबा होफैगोन दला ला मानो होनोब्ला बे फैसाया जोंनि रायजोनिनो मानो होनोब्ला 10 बोसोराव बिथाङा जिथुनिखि फैसा मोनदों बे जोंनिनो फैसा बेखौनो दायो लुफुंना होदों गोजोन नाङा भट होनायावहा जाहाथे गावनि हारिनि खोथा सानो गावनि हारिनि डेभेलपमेन्टनि खोथा सानो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लानि खोथा सानो जोंनि हानि मोनथायनि खोथा सानो जोंनि फिन जिल्लानि जिथुनिखि भबिष्यत बे खोथाखौ साननानै जाहाथे भटखौ होयो आरो लोगोसे हारिया खौसेथि जायो बेखौनो आं बुंबाय आरो साबायखर बावबाय रायजो राजानि जिथुनिखि आशीर्बाद अननाय सिबिनाय बेजों लोगोसे फैयै फैयै मैया आं नमिनेसन होबाय निर्दलिया हिसाबैनो होदों नाथाय निर्दलियाजों खोथा गैया देरहानायासो खोथा दा देरहानाया मारै देरहायो रायजो राजाया भट होबानो देरहागोन आरो रायजो राजाया जुदि खौसे जाबानो देरहागोन बेखौ आं फोथायनाय दं रायजो राजानिसिम जिहेतु जोंनि जिथुनिखि डेभेलपमेन्टनि खोथा जिथुनिखि मावनो गोनां खामानि गोबां दं फैगौ समाव मिथिजोबगोन आरो फिन खनसेबाव रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबो खुलुमनाय बावनो थाबाय गोजोन्थों नंगौ बिथाङा दिनै लाइमोन हिसाबै जोंनि जाथि एबा रायजोफोरनि खामानि मावलांनो बिथाङा जेसेबां गोसो दङ थ' बेहाय बिथाङा गोलावैनो बुंफोरजोबना होबाय जे अशोक सिंगाला गामसा गानबानो जे बर' जागोन बे नङा बाथौ लाबा जे बर' जागोन बे नङा बेनि सोमोन्दैबो बिथाङा बुंफोरनानै गालांबाय थ' बड' लाइफ नायगिरिफोरनिसिम बेखौनो बुंनानै आं दिनै दोनथ'बाय